आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय। नैथियाव दङ जोंहा दानि सोलिफु बायद' चेयारमेन, बिथांखौबो आङो गांसे आर'नाइजों बरायनो खावलायबाय। दानिया थामथियाव आङो सेंग्रा आफादनि बे बाथौ क्लाबनिफ्राय आफादगिरि महरै गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय। दा ब्रैथि फोरोंबाय। फिसायाबो आंनि साननायखौ फुरा खालामबाय। बिमा बिफानि गैयै खस्थ'खौ नुनानै बेनोसै आंना गोजोननाया। आङो दिनै मिडिल क्लास न'खरनिफ्राय फैदों आरो आं दिनै एफा मोजां उथ्रिसारनो हादों, मानोना आंनि आइ आफाया सासे आबादारि आरो बिसोरो खस्थ' मस्थ'यै आंखौ फोरोंबोदों आरो आं बिसोरनि खस्थ'खौ नुनानै आंबो एसे माबा सोलोंथाइ लानानै एसे उथ्रिसारनो नाजादों, मानोना आं आइ आफाया सानफ्रामबो आंनि थाखायनो जा खस्थ'। मिडिल क्लास फेमिलियाव एसे एनैया प्रब्लेम जाखायो, थेवबाबो बे प्रब्लेमखौ माबानानै आङो उथ्रिसारनो हादों। बेसेबां पारसेन्ट? आङो पार्सेन्टखौ 68.6% मोनदों। बिनि सिगाङावबो होबावदों? औ, आं खेबसे होनाय जादों, नाथाय बे होनायाव आङो बारा मोजां पार्सेन्ट लाखिनो हायासै, मानोना आं बेयाव बारा मोनथिनाय जायासै। बिदि एफाग्राब गाइडेन्स गैयामोन नालाय सिगां, रावबो खोन्थाग्रा माग्रा फोरोंहोग्रा रावबो बिदि मोनथियाखैमोन ना। जायखिजाया आं कचिंखौ लानाया लादोंमोन अनलाइन, होमबाबो एफाग्राबबो मोनथिस्लाबैयाव बारा हानाय जायासै आरो। ओमफ्राय एबाराव फिन खेबसे होनायाव आङो दाख्लैबो मा होनो रिनिट जानायनि सिगां मा होनो एगजाम जाफिन, एगजाम जादोंमोन ना, बेयाव एसे मोजां जाखादोंमोन। ओमफ्राय बे रिनिटआव आंना मार्कसा बारा मोजां फैयासै, होमबाबो पास जाबाय। जायखिजाया गोसो होनाय जायासै बे रिनिटआव, गोसो बायदों नालाय, ओंखायनो एसे खम फैबाय आरो मार्कसआ। बेसे बेसे फरायनानै पास जानो हानाय? ए, माबा माबायदि प्रिपारेसना? ए, आंना प्रिपारेसना 2 बोसोर जाबाय। आङो अनलाइन कचिं लागासिनो, जेबो माबा गैया। जायखिजाया गुवाहाटिफ्राव आङो फरिखा हैनो थाङो थांलाय फैलाय, ओमफ्राय न'निफ्रायनो अनलाइन क्लास लायो, न'आवनो प्रिपेयार खालामबाय थायो। बिदिनो फरायनाफ्राबो क्लासानो 8:30निफ्राय, ओमफ्राय 8:30निफ्राय 3:30सिम जाखायो। जायखिजाया फुं बेलासि मोनथाम क्लास लायो, ओमफ्राय दसे रेस्ट लाबाय, बिदिनो 4थासो, 4थासो 5थासोनिफ्राय फरायफिनबाय। बिनानावफोरखौबो एसे एनै नायफानांगौ नालाय, फोरोंफानांगौ नालाय, ओंखायनो आङो 8थाफोरनिफ्राय फरायफिनो आरो। एडमिसननि थाखाय सरकारनिसिम खावलायनो सानदों, एडमिसन लानायनि? ए, एसे एनै अनसुंथाइ होबा मोजां जागौमोन आरो। जोंथ' मिडिल क्लास जाहैबाय, गासिबो बोरै हाख'जोबनो, ओंखायनो एसे एनै नोंसोर नाहरबानो जागोन आरो एसे। हाबाय दा, मा बुंनो गोसोखौ माबायदि? होनायाथ' होबायमोन। आंनि गोसोआव फिसानि हास्थायनायखौबो जाफुंहोनो हाबाय। आंहा बेयाव बिराद गोजोननाय थाबाय। आंनि दुखु जारलाजों आं बेसेबां खस्थ'यै फिसाखौ नाजानानै फोरोंबाय। फिसायाबो आंनि साननायखौ फुरा खालामबाय। बिमा बिफानि गैयै खस्थ'खौ नुनानै बेनोसै आंना गोजोननाया। दा सरकारनि अननानै एसे होयो जाहोयो, बेनो आंनो गोजोननानै थोयो। फिसानि लुबैनायाव बेखौनो एडमिसननि थाखाय आङो अननानै जाखिनि होयो बेखौनो आं गोजोनना लागोन। बेनो आंना एसेनोसै बुंनाया अननानै। खस्थ' मस्थ' कृषक आबाद मावनानै जोङो गथ' गथायखौ जा थाइसे थाइनै बुथुमनानै जोङो फोरोंदोंमोन। थ' जोंनि साननायखौ गथ'फ्राबो बुजिनानै मोजाङै गोसो होनानै फरायनानै दा गथ'आ गावनि जे थांखि बेसिमाव उथ्रिसारनो हादों। दा बेयो मोजांनि खोथा। जोंनि साननाय आरो गामिनि मोनफ्रोमबो आनसलिकनि जोंनि गोजोननाय। लोगोसे दिनै गथ'नि फरायनाया आरोबाव दंबावो, बेल' नङा, दा जोङो कर्स लाबावगोन नालाय। दा बिनि थाखाय जोंनि दा सोलिफुबाय थानाय रुलिं गभर्नमेन्ट बा बिटिसिनि जोंनिनो सार अनसुला हाग्रामा महिलारिया जोंनि सायाव जेरै गरिब गथ'फोरनि फरायनायनि सायाव जोंनो अनसुंथाइ होयोबा जोङो आसा खालामो जोङो जाहाथे मोजाङै फिसानि साननायखौ जाफुंहोनो हागोन होननानै। दा बेखिनिखौनो आङो सारनाव आर'ज गाबहरनाय जाबाय। गोजोन्थों। बेखौथ' आङो दिनै जोंनिनो सियालमारि भिसिडिसिनि चेयारमेन जानानै गोजोननाया थादों। दिनै जोंहा बालाथङा गामिनि आंबो चेयारमेन आरो आंनिनो बे गामिनिनो सासे फरायसुलि। बिथाङा जोबोद गरिब न'खरनि, अब्लाबो दिनै बिमा बिफानि खस्थ' खालामनायाव जिखिनि नाजानानै जेसेबांखिनि रोंगौथिखौ दा निट एग्जामखौ उथ्रिसारनो हादों। दिनै बिस्रा न'खराव गैया न'खरबाबो न'खर फरियालाबो खम नङा, बेखौ आङो मिथिगौ। आरो बेजों लोगोसे जोंहा दा फिसा हिन्जाव गोजा बिस्रा न'खराव साबा, दा साबानि गेजेराव जायनो सेथि फिसा, बे फिसाजोआनो दा जोंहा रोंगौथिखौ जि एसे मोनो जोंनिनो दा भिसिडिसि एरियाना सिङावनो थानाय जाखिनि फरायसुला फरायसुलि बेफोरनि गेजेराव बेनो सिगांसिन गिबि खेब नेट एग्जामखौ उथ्रिसार जानो हादों। बिनि थाखाय दा आंबो दिनै बिटिसिनि दिनै आंबो चेयारमेन हिसाबै नैबे जोंनिनो भिसिडिसि सियालमारिनि चेयारमेन हिसाबै गोसोआव गोजोननाय थादों। गिबि खेब आंनो चेयारमेन, दा हिनजावनि आमोलावबो चेयारमेन जानानै आरो दा गिबि खेब आरोबाव फरायसुलि जोंहा बे जोंनिनो भिसिडिसिनि गेजेराव जोंहा हिनजाव मानसियानो फरायसुलियानो दिनै नेट एग्जामखौ गिबि खेबाव पास खालामनो हादों। बेखौनो आंनि थाखायबो बा जोंनि रायजो राजा बालाथङा गामिनि साफ्रोमबो गावबुरा आरो बेजों लोगोसे सेंग्रा सिख्ला आरो गाहाय गारजेन बयबो नुजाफैदों। आंबो खुब गोजोननाय मोनदों। दिनै जोंहा जाहाथे जोंनिनो बिटिसि सरखाराबो अन्नानै न'खर गरिबखौ नुनानै एसे अनसुंथाइखौ बिथांनि सायाव एसे नोजोर होयो, बेखौ आंबो दिनै भिसिडिसिनि चेयारमेन जानानै आसा खालामनाय थायो। सार बिथां जोंहा मानगोनां चिफ सारमोननिसिमबो आरो EM MC MLA बयबो एसे खेल खालामो होननानै आं बेखौनो गोजोननाय थाबाय। उन्दै उन्दै लाइमोनसाफोरनि थाखाय मा बुंनो सानो? लाइमोनसाफोरनि सायावबो बेखौनो आङो बुंनो सानो, दिनै जोंहा दा जिखिनि गरिब न'खरनिफ्राय नैबे नेट एग्जामखौ गिबिसिन पास खालामनाय हिसाबै जाहाथे बिनि रोंगौथि रोंलांनायखौ नुनानै जोंनि भिसिडिसि एरियायावबो आरो बिनिफ्राय साबसिन हामसिन रोंगौथिखौ जालांनो हायो, बेखौनो आङो दा बयनिसिमबो जोंनि भिसिडिसि सिङाव जाखिनि जोंनि फरायसुला फरायसुलिफोर दङ, दा बिनि सायाव जाहाथे मोजाङै मोजां साबसिननिफ्राय हामसिन आरो बयबो नाजानायनि गेजेरजों बेखौ नुनानै बयबो आरो नाजासिननाय थाबावो बा रोंगौथिया बांलाङो, आं बेखौनो आसा थाबाय।